गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोनखौ आंनिफ्राय खनसेफिन बरायहरनाय थाबाय लोगोफोर बे आंनि लावदुम अफिसियेल चेनेलाव लोगोफोर आं फंनैसो बाथ्रा आपडेट खालामगोन आरोना फंनैसो बाथ्रा शेयार खालामगोन आरो जोंनि बे बर' हारिनि गेजेराव बा जोंनि बर' समाजनि थाखाय आं फंनैसो बाथ्रा शेयार खालामगोन आरो नोंथांमोना गोरोन्थि जायोब्ला निमाहा होबानो जाबाय नोंथांमोना आंनि बे फंनैसो बिबुंथि लाखिनायखौ मोजाङै मोजां खोनासङोब्ला बा गोसो होना खोनासङोब्ला निस्सय माने नोंथांनि न'खरावबो संरैखाथिनिफ्राय बा खैफोदनिफ्राय बासायनो हागोन आरो नैबे जेनेब्ला जोंहा माने सासे माने फाग्लिनि बिखय आं फंनैसो बाथ्रा बुंगोन आरो बेफोर माने फाग्लिफोरा मानिफ्राय जाबोयो मानिफ्राय माने बेफोर फाग्लि जानांगौ जायो बेफोरखौ माने निस्सय आं माने डिटेललि आं फंनैसो बाथ्रा शेयार खालामना होगोन बेनि थाखाय आरोना माने बेफोरबायदि जाहाथे माने बेफोरबायदि माने जाबावनाङा बा जानाङा नङा होमबा लोगोफोर बे संरैखाथिनि आं माने सिगांनिफ्रायनो माने होबथाखानायनि माने फंनैसो माने आपडेट होगोन आरो आं माने सिगाङाव बेफोरनो जाहैबाय दाखालि बावैसो गय बारियाव दखना दोनफैनाय बा सोरनिबा न'खराव दखना गोमानाया बेफोरनो आरो नोङो दुगैनानै जिफोरखौ उसुं गुदानि दान्दायाव लामना दोनोब्ला बा बेरायाव लामनानै दोनोब्ला बा खामसालियाव लामनानै दोनोब्ला नोङो हरफ्राव थिखांनो बा न'खराव थिसननो जि गोरानखौ बावगारना थायोब्ला बैफोरावनो माने दखना गोमानाय बा गामसा गोमानाय सोरबा ब्लाउस गस्ला हासिना लांखुमानाय बेफोरनो आरो नोंथांमोना निस्सय गोसोआव बुजिखाना दं खोमा बेफोरनो आरो खिन्थु बेफोर माने दायनासो दायनाफोरा दखनाफोर खानायफोर लाङोब्ला नोंनि आफाखि लाङोब्ला नोंखौनो मन्त्रजोंनो बिदि फाग्लि खालामनोबो हागोन आरो मानसिया हारसिं फाग्लि जायो मा हारसिं फाग्लि जायाना हारसिं फाग्लि जाना बेफोर माने दायनाफोरनि रायनाय होनायावसो माने बेफोरबायदि माने खारथिं बारथिं माने लामा सामा थाबायथिंलाबायनाय माने मानसि बानायनाय आरो बेफोर माने मानसि बानायनाय होनना बुङो आरो लोगोसे ब्रेनाबो गाज्रि जाखाबाय बे मानसिफोरा मा बुंगोन माने खर'आ गाज्रि ब्रेना एसे गाज्रि आरो ब्रेना गाज्रि नङा बे मानसियाव अजा रायनानैसो ब्रेना गाज्रि जानाय माने बेफोर आं बेखौ माने फंसे बाथ्रा बुंनायाव मोनसे गोरोन्थि जादोंब्ला सोरनिबा सायाव आंखौ निमाहा होबानो जाबाय लोगोसे आं बे फाग्लिनि बिखय आं माने फंसे बाथ्रा बुंदों आरो लोगोसे बिनि गाननाय जोमनाय जिफोराबो एसे लेथ्रा जालांनो हमबाय जोंनि बर' समाजनिनो सोरनिबा न'खराव हाबदोंब्ला बिनो गाननाय जोमनायखौ गांसे गांनैबाबो नोंसोरनि गानखोन्दाबाबो जेनेबा गोदान गस्लाबाबो माने बिसोरनो माने फाग्लिनो एसे माने मदद होयोब्ला मोजां जागोन आरो 10-20 जों लोगोसे सानथामसो ओंखाम जायाखै होनना बुंदो ओंखाम गोजांबाबो माने सोमनाबाबो जाहर आरो सोरनिबा न'आव थाङोब्ला 10-20 बाबो जेनेब्ला लोगोसे गस्लाफोर ब्लाउसफोर सोरबा गानसेरा गाननो हायैफोर थायोब्लाबो हरबानो जाबाय आरो बेफोरबायदि अनसुंथाइ होयोब्लासो जों माने फाग्लिबाबो माने जिला जिलि गानना थायोब्ला उसुबिदा नुयो नालाय बेनिखायनो माने मोजां गस्लाफोर जि जोमफोर दंबा हरबानो जाबाय आरो आंनिफ्राय बुंनांगौ रिकुवेस्टआनो आरो लोगोसेयै गाननाय जोमनाय गासैबोफोरखौ जिफोर लामनायफोरखौ न' सिङाव सोना दोननो नाजा बेफोरनि थाखायनो माने जि जोम गोमायोबा गाज्रि नोजोर नाङोब्ला गाज्रि अजाफोरा बेफोरबायदि माने फाग्लि खालामनो हायो आरो आंनिफ्राय फंसे आपडेटआ एसेनोसै लोगोफोर सोरहाबो गोदानै भिडिअ चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोसे भिडिअखौ हायोबा शेयार खालामना होबानो जाबाय लोगोफोर आं बे फाग्लिनि भिडिअखौ आं ससे होनानैसो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय लोगोफोर बै जाम्बिया ओरैजाय लामा थाबायबाय थायो आरोना बियो जोंनाव ओरै फैखाथारगोन आरोना बियो फैखाथारगोन ओमफ्राय बे फैसा मागिबाय थायो आरोना लोगोफोर बियो सानफ्रामबो लामा थाबायबाय थायो ओमफ्राय बिदिनो फैसा बिबायलाबायो आरोना लोगोफोर बियो ओरै जोंनि गामि खाथिनिनो आरोना बियो फैगोन बियो जोंनि लामा खाथि जोंनि माबानिनो आरोना गामि खाथिनिनो सिनायखायो ओमफ्राय बियो लामा थाबायबाय थायो आरोना बे फैखाथारगोन आरोना बे बिदिनो लामा फाल्थि खनबाय थायो आरोना ओमफ्राय बेखौनो दिनै भिडिअ लानो होननानै लाबाय आं दिनै बियो फैबाय थायो आरोना ओमफ्राय भिडिअ लाबा उसुबिदा नुगोन नामा होननानै आं लायामोन आरोना ओमफ्राय नै दिनै लाबाय आरोना आं भिडिअ फैगोन बियो सिबाय आद्रिनो बिदिनो फैसा बिबायला बायो आरोना बियो बिराद दुखुथिया जिउ 10 थाखा हरनोसै आं जोंनाव फैगोन हिसाबै नै माबादोंमोन आरोना आङो जुम खालामनानै केमेराखौ खेबदोंमोन दा फैखाथारगोन बियो 10 थाखा हरनोसै आं 10 थाखा लानानै थांथोंसै आरोना सिबाय आद्रिनो खम जारला नों ओंखाम मोनजायाखै आरो नोङो आयै सानथाम जाबाय न' 10 थाखा लांदो न' 10 थाखा लांदो 10 थाखा लांदो 10 थाखा लांदो आयै आद्रिनो नै खम जारला सिबाय आद्रिनो खुसि जाबाय नै बिराद खुसि जाबाय आरोना 10 थाखा मोननानै आयै बिदिनो बेरायलायबाय थायो आरोना बियो बिदिनो सम बेरायलायबाय थायो
थांसिगोन बे ओरै थांसिगोन बे साहा थांसिगोन बिराद बिदिनो 10 थाखा 20 थाखा मोनबा खुसि जालाबायो आरोना बियो बिदिनो लामा लामा बेरायलाबायो बिदिनो सानथाम सानब्रैसो ओंखाम मोनजायानो थायो खोमा बिदिनो सोरबा सोरबा अननानै जाहोलाबायो खोमा थांसिगोन बियो ओरै लामा लामा खम जारलायो बिराद खुसि जालांसिगोन मानसिया 10 थाखाजों बे दखान दङना ओरै साहा बेयाव जालांसिगोन बियो गथ'फ्रा